खुलुमबाय जामाय जाबिमोन आंनि जंफ्राय गादाव इउटुबचेनेल नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायलायबाय एकदम आं दिनै खोमसियावनो सिखारदों ओमफ्राय दाथ' एसे सोरांहांबावबायसो आं दहाय 4टायाव सिखारदों आरो ओमफ्राय सिखारनाय थाब सिखारखायो मानो होनोब्ला खामानिनि बोथोर नालाय दा दालि फुगासिनो एकदम दालि फुनाय थाम जागासिनो दालि फुनांगासिनो ओमफ्राय दिनै भिडिअ खालामलायबावबाय आङो एकदम माबा बुंनाया गोसोखौ सोलायलायदों थुस्लिथ' सुखांबाय ओंखाम संगासिनो आं दा ओमफ्राय नै ब्रकलिजों आलुजों ओंख्रि संसै ओमफ्राय गरसि भाजा एवनोसै ओमफ्राय दावदै दङ दावदैखौबो भाजा एवना गालांखासै आङो ओमफ्राय ओंखामखौ नै साराबाय जाखांबाय फुंनिल' संसै ओमफ्राय दा सानसुनिखौ आइया संना दोनसिगोन आरो गावनो जानो बायो फुसुबाय फुनो फैनायनि मोसागासिनो मालाय एक्ट्रेस जादों मालायनि दालि फुनो फैफाबावदोंसो आंजों साइकेलाव गाखोलायना मालाय दिनै आंबो थांफागोन दालि फुनो जालायबावो दालि फुनाया ओमफ्राय माबासो सैमा अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय ना मा होनो बाय दुब्लि दिननिफ्राय बिदायसै बाय माने बिदायसै जाथ'आ आरो बेखौ बुथुम फैबावनांगौ जायखिया दिननिफ्राय फुनाया जोब्बाय ओमफ्राय गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो फैलायगौ दैज्लां बोथोर गायनांगौ फुनांगौ माथो होनबावनो गायनाय फुनाय बेफोरनो जोंनि दिनसै हालुवाफोरनि दिनसै ना मा होनो जोब्बाय जोबनानै गोसोखौ ओरैबायदि गोजोनदों आं माला हागोन सानगासिनो नै गथ'आबो गस्लाखौ गालांजोब्बाय बेयावबो मा दं थाखा थफ्ला लाफालायो आजिखालि दुब्लिबायनो थाखा थफ्ला थायो दे नै थाखा थफ्लाबो दं माथो खैहाजाराव दं खैहाजार दं नायनो दे र' माबानि आरो आनैनि नै दंस्रालायबावसो एसे गुरलाबनो थारमाने बे गुरलाबाबो आंनो हरनाय आरो हाजिरानि हरखाबाय आङो नै मालाय दुब्लि मानि गुरलाब लायो आयै कापफोरखौ बोरै सोबावनांगौ कापाबो मालायनावसो हावला लादों आं दिनै कापा गंनैल' लाबोबाय हौवायाबो दालि बुथुमनो फैदों बै मोनसेयाव ओमफ्राय ज' लोंफैबाय आरो हाजिरा लादों नालाय गथ'आबो गस्लाखौ गालांजोब्बायहाय दिसटार्ब फैफानानै फैदै साइकेल दंबावोसो आंहा बैयाव लानानै थांसै आरो बेलासियाव पार्टि दङ मा जाहैयो बिजावजालि खाथि बार' दा बेलासियाव जायोनो आरो दा सोरनावबा बदल थांनांलायगौ दालि फुनो बदलबो लादों आरो दालि फुनाया ओमफ्राय बदल लानानैबो फुबाय माखासे हाजिरा लाबाय बेसेथो गासैखौबो हा थाथोंसै आं बोरै लांनो साइकेलालाय साइकेल दंना मालाबा एसे दिन बोथोर लानानै लांफैसै बोरमा आरो बै खनसे बोरमा खासि खालामनानै खोन्थादोंमोन ना आङो बे बोरमाखौ आं दाबो लाङाखै बै नैबे दालि फुनाय बेसर लामनाय बोथोरफ्रा एसे जोबस्रांनानै स्र' खालामनानै लांफैनोसै आरो जि माइदि होनायाबो सोंनोनो मोनाखै खुन्दुङा थुनजोबनानै दोनबाय आङो ओमफ्राय सोंनांगौल'सै आरो अबावथो सोंनो हानो दानोलाय नैबे खामानि बोथोरा एसे स्र' जाबासो सोंनो मोनगोन हनै आदा बेरेया मालाय माबायाव सबाय बिमा खेंहोगासिनो बेफोरखौ मावना मोनजायो मावनायाबो जिरायफ्लागासिनोसो खोमा मा भिडिअ खालामदों आं दिनै नों भिडिअआव नुजानो लुबैयोना देखायखानोसै आं र' बेसे मावो सानिनो नोंहा बेसे सानि नै खालिसो सायानो नोङो साहा लोंखांनानै फैबा जायो हौवाफोरनि माबा बानायनि खामानि जै एसे दांफ्लासिगोन फुफ्लासिगोन बे सादाया नाफ्लासिगोनलाय खैबादि सादा जायो हौवाफ्रा आयौ ओइनै सादा नागासिनो नै बे सादा नानाया हौवाफोरनि अलसियानि एसे माबा आरो टाइम पास नङा इउटुबारा खामानि मावनो मोना सोरबा जाहोगोन खामानि मावाबा नों जाहोगोन मावनानै बानलु दं सबाय बिमा दं नै बे लामा सेरावनो दंथारो नै भिन्दिबो दंबावोसो भिन्दियाबो मोनजाबावसिगोनसो नै मालाय सबाय बिमा ना लेस्रा होनो आंहा सबाय बिमा होनोहाय
हमनांगौ जोंहालाय आयु मोजां मागुरलाय आयु कि मास सें मास गरे मास गुरि मास हिरिखि आरो कि मास फिथिख्रि मास होनदो मोजां दंबाय लाबोदोलै एकदम नै बार्थडे गाला जि 8 बोसोर जानानैसो दासो फार्स्ट मा होनोमोनलाय बार्थडे खुंनाय नालाय 8 बोसोर 9 बोसोर दे रेडि थादो दे बयबो ना हांगा माबाना होनाय भिडिअ एकदम नुवाखै एकदम गोसोआव उसुखुथु जागासिनो खालामफैदोनो मालाय नै बिदाया दौलायबावबायसो बार्थडे गाला इदि फोननांगौनो बावदोंसो बेसे खुसि बेस्रा बेसे बार्थडे खुंसिनगासिनो 9 बोसोर फुरा जानानै कमप्लिट आरो नै जाग्राफ्रा लोगोफ्रा बिथांमोनहा खारनो हामा ने सिबिसा मा जानांगौ ने खेबनायालाय जेबो नङा बार्थडे खुंगोन बेवहाय एकबारैनो जागायनाय जाबाय जाहाथे बिनि जिउआ गोलाव जानानै दे अरांखौ सिखे लाखाबाय हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे डियर सन्जुनि हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ मे गॉड ब्लेस यू सुमुदो मे गॉड ब्लेस यू गेहादि हेपि बार्थडे टु इउ एकदम देहानाया बिमाया फैदो खाथियाव दे बिमा खाथियाव फैयाखै आंनि माथो दालाय बार्थडे मोनजायाखै दालाय बार्थडे मोनजायाखै नंगौ देलाय बोरा खमला दिजे खाथिया मालाय नै बिदाया दौलायबावबायसो बार्थडे गाला इदि फोननांगौनो बावदोंसो बेसे खुसि बेस्रा बेसे बार्थडे खुंसिनगासिनो 9 बोसोर फुरा जानानै कमप्लिट आरो नै जाग्राफ्रा लोगोफ्रा बिथांमोनहा खारनो हामा ने सिबिसा मा जानांगौ ने खेबनायालाय जेबो नङा आबा दुमब्रुआ जाफैबाय ने गोथाव पुष्पानि खानाया नुवाखै पुष्पानिसो पुष्पानिसो लासिगोन बायदि मोनबाय आं पुष्पायाबो नुवाखै खावलायाव फुनबावबाय हेपि बार्थडे आं हालाहाय थैगोनसैहाय बिमाजों दा रायजाबानो जाबाय नायनाय ओइ खानाया सोरनि जाखो नोंनालाय दे जा दे बेदरसो जाबावो जाहैदों अमा बेदर फिसालाया दाउ बेदर ना बेदर जायो जोंना सोबानो बिदिनो जायो सोब जुनारानो जुनारा फिसालाखौ जुनारसो बानायबाय फिसालाखौ जुनारसो बानायबाय बिदिनो होननांसिगोन माथो सोब जुनारानो खानाया पुष्पानिसो खानाया ने जाद' बाथाबारिनि बार्थडे जाग्रा लोगोफ्रा नै सब्रिनि लोगोफोर आरो ने ना हरलाया माबायदि मोनजादों मोनदों होनदों बार्थडे मोजां मोनदों होनब्ला मोजां मोनदोंहाय गोदाव सोराव मिस्थि मोनजानानै ने खथ्थ' गोदाव सोराव दा बोथोरा बोरैबा मोनसे गोदाव सोराव नि आदा फाग्लासो बियो जानायाव बिदिहाय दे लोगोफोर रायलायनो सोलाबथ'ला
मिस्टि थरसेखौनो हेफा बिदि जायो सोरबा बेखौथ' जा गेस लायनायाव लुगुबाय थाखायो ने बरबि बा गोथाव फिसा बिमा फिसा जादों बार्थडे जाग्रा सेंग्राफ्रा नुवाखै एकदम नाय नोंनो हाराग्रा गामिनि दे हा हा होनना मिनिना होनाय लाजियो मानो लाजिनांगौ जाखो बिथाङालाय मानो लाजिखो एकदम रुवाजों दानखावलायग्रायालाय मा होनोमोनलाय बिदिखौ फेसलि बिनिउ ना मा होनोमोनलाय बिदिखौ मोखां लाखोमानायखौ नाय जामायजोमोनहा खोमसि जाबाय बेस्राबो दालि फुनानै दासो फैदों आंहा थांनो मोनासै आरो आंनि जामायजो लांलायबावसोमोन दालि फुनाया बिजोमायजो गोखाखाय थाङाखै जामायजोनावमोन दालि फुनाया होनदो बिथिं एवगासिनो फाजा थाङालासिनो थायो नै नुवाखै खामानिखौ दाख्लैनि डाइलग होग्रा बाजैया नै खनसे होबावदोलाय बाजै आं माबा लादों दाख्लैनि डाइलग होग्रा बाजैया मा लादों जुमाय लादों मोनायाव उन्दुनो ओंखारा आंखौ दोङाबा खैमन जागोन दालिया हा लाइट जोंब्रा एसे लाइटआ नुवा ओइलाय दंखायो हा मबाइला लाइट जाया दा खमनिसो ना जाया खोनालाय लाङासैसो बे बेदरा जोबगुलायबाय नै जोंनो मोनजाबावाखै नै आयै एकदम जोबनानैसो खेबनो रोंबाय आङो जों अमाखौ मोनजासिनबाय नै दाउ फिसाफिनबाय आरो दाउखौनो जानो फैगोन खोरोरो खाजा मोनानि जागायबाय आरो ने आरागा मोनानि जागायबाय होन खोमसि नुवानो मा होनदों ओरैनोबा हले रोङो ने जागायबाय होनदो मोनानि जागायबाय होनदो मोनानि ओमफ्राय नामाज फरायबाय होनदो जाना फैबाय फाजा जोब्बाय गैला जोबलाय लांबायसो ने बुंदोंबाय आरो मा मोनजादों नोंनाव सोंसै आं मा मोनजादों दे खोन्थादो आं जौ मोनलोंबाय आरो बेदर अमा बेदर मोनजाबाय थाइबें मोनजाबाय ओमफ्राय बिराद गोजोननाय मोनबाय आं मिस्थि मोनजाबाय होन आं मिस्थि जाथ'वाखै मोनजादों जायाखैरा मिस्थि दङ आं जा थाइजौ नङा थाइबेंसोमोन गैला एसे जाजोब्बाय लटारि लालायदों नै मालाय माबानि सामथाइबारिनि एकदम सिदलि सामथाइबारिनि लटारि लालायदों आरोखि बार्थडेनि नामावनो जाखांदो इसोर भगबान आल्लाय जाने ना कि जाने ना बरर मोदाय जाने जाखांथारदो ने बरर मोदाय जाने ना आल्ला जाने हा 100 थाखा गांसेयाव सिदलि सामथाइबारिनि जाखांगोन ना जाखाङा मिन्थिया जायखिया बार्थडेनि नामाव लादोंनो ओमफ्राय जाखांथोंसै होनदां आं माबा होजोनसै 50 थाखा आं लाजिलायलांबायसो लाजिलायलांबाय मानो लाजिनांगौ बेसो बेसे मावथिना मिथियो ना हरनाय एसे मा मोनजाखो बार्थडेयाव मिस्थि मोनजाबाय केक मोनजाबाय नेमखि मोनजाबाय साहा मोनलोंबाय आरो बिनि उनावहाय जौबो मोनलोंबाय अमा बेदर भाजा ना गोरान भाजा ओमफ्राय ओंखामजों सबाय ओंख्रै आरो भाजाया जाहैबाय दाउजों आलु ओमफ्राय आरो बे जौजों जानाय ना गोरान भाजाखौनो आरो ओंखामजों मोनजाबावबाय गब जाजोबदो ओमफ्राय जानो हानाय नंला बे खर' गोजासे थैगोन गारामायाव आंबो जाया दे खर'खौ बासिना खर' गोजासैनो बे खमलमाया माबायदि होनाय खर' गोजानो खर' गोजासो बासिना होदों बियो गावहा मोदोम लानानै गथ'बा मोजां बिनानाव दं नै एकदम बिनानाव आरो बियो गथ'बा मोजां बिनानाव दं नै ओरैबो सासे दं सासेया उन्दुनो ओंखारबायनो बेस्रा उन्दुनो ओंखारबाय बिगुमैनाव फैनाया एकदम बिनानाव हाबा जाया होमबा लांनो हागौमोन ना फाग्ला गथ' गावदां बिनानाव दं नै जोंहा नुवाखै हा नोंखौबा सोरैबा थाब हाबा लानो थिननाय ओमफ्राय बोरायबाय आरो बोरायद्रायबाय हा लस जाबाय नै फिसा सासे मोनाबा लाजागौमोन दाबो ओमफ्राय फिसा सासे मोनबायना जारला जासिगोन